हाय लोगोफोर एयार बर' इउटुब चेनेलखौ बरायनाय जाबाय दा आं थांनो नागिरदोंमोन सिलाफोथाराव आंजों लोगोसे नै दंफायो लोगो सासे बिथाङा थागोन अरुणाचलाव एरनाय हर दा जों सानैबो माने सिमेन्ट सापरि रेलवे स्टेसनाव दं आरो ट्रेन नेनानै ट्रेनजों थांगोन सानैबो बिथाङा मुरगुं सेलेक्ट थांसिगोन ओमफ्राय बेनिफ्राय आङो सिलाफोथार थांसिगोन दसे नेनोसै ट्रेनखौ बिथांना ट्रेना फैगासिनो ओरैहाय बे ट्रेना कामाख्या मुरगुं सेलेक्ट एक्सप्रेस Xe dần lấy. Ibu kali bener gak sih? Lagi mau kenapa? Laser banget, laser. Ini tren dong apa dengan orang kasih selamat. Finally मोनफैबाय लोगोफोर सिलाफोथाराव आङो सिलाफोथार पावार हाउसआव फैदोंमोन आरो मेसिन मोनसे गाज्रि जादोंमोन मैयायो बेखौनो फाहामनो लाबोदों आङो जायखौ लोगो हमनो फैदोंमोन बेयाव मोनफैथ'वाखै ओंखायनो आं दा बेयावनो जिरायनानै दंसै आरो दसे बेयावहाय माने गाज्रि जानाय ट्रान्सफर्मार बायदिसिना मेसिनारि बुस्थुफोरखौ फाहामनाय जायो आरो बेफोर जाहैबाय गासैबो गाज्रि जाजोबनाय गोजा ट्रान्सफर्मार बेखौ बिसोरो माने रिपेयार खालामना हरफिनजोबगोन आरो पुराना गाज्रि जाजोबनाय गोजा बेफोरो आंना बेनोमोन लोगोफोर गाज्रि जानाया बेखौनो लाबोदोंमोन आं बानायनो Juego. 풀리는 건가? 응, 풀려서. 올라와요. मैया माइ सौबाय थानायावनो गाज्रि जाना दं लोगोफोर बियो मटरनि स्टार्टार आरो बियो माने मेसिनखौ फिदिंग्रा ओमफ्राय दा लगायसिगोन बिथाङा लोगोफोर सोरनाबा जुदि गाज्रि जाना दंबाथाय आङो माबाखौ बानायग्रा मानसिनि नाम्बारखौ डिसक्रिपसनाव होनाय जागोन आरो नायनानै नोंथांमोना माबा खालामबानो जाबाय आरो कल खालामबानो जाबाय No, ini su marido.
Iya bukan aja nih sih. Oh, itu sih nih. Nimat lagi. Nimat. Nimat deh. Nah ini dia deh, testikal nanti. Try. Padahal aku masih. Kurang padahal ada lagi. Iya mati orang deh, mati. Ikan tuh mati orang lagi cakap. Coba ya, coba itu. Cek sekali dah, kami siapa berapa? Anak kamera malah ini lagi ber. Ini lagi deh.